खुलुमबाय बयनिसिमबो। दा नोंथांमोननो आङो माखासे इनफरमेसन होनो सानदों। जायफोरनाखि BTCनि फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामदों। नोंथांमोना गोबां गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा जायगाखौ मोजाङै मिथियाखै। बेयो जाबाय क'क्राझार टाउननि थोंजों सानजा फारसे फैनाय। लोगोफोर, क'क्राझार मेन टाउननिफ्राय बे स्पटसिम डिसटेन्सआ 4 किल'मिटारसो जानो हागौ आंनि आन्दाजावहाय। नैबे हाब्रुबारि लामाजों फैनांगौ। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे गावस्रानाय फ्लाइअभार मोनगोन। बिनिफ्राय सिद्दा ससे थांबावनानै जोङो नैबे EM आरो MCL क्वार्टारनि लिरनाय मोनसे डाइरेक्सन दंखायो। बेनि राइट साइड आगदाजों हाबनांगौ। नैफ्राय बेनार दंखायो, नोंथांमोना बे बेनारखौ नायबानो जाबाय। नै बेयाव बे लामाजों जोङो फैनांगौ। बाहाय लिरनाय दंखायो MCL आरो EM क्वार्टार लामा बेयो। बिनिफ्राय ससे थांबानो जोङो नैबे एसे दावखोनाय लामा मोनगोन आरो बे दावखोनाय एसे थांबावबानो जोङो बैहाय जोंनि जे जायगायावहाय जोंनि फरेस्ट गार्ड आरो फरेस्टारनि थाबायनायनि फिजिकेल टेस्ट लानायनि स्टार्टिं पइन्ट लकेसन हरिनागुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारखौ जोङो सहैनो हागोन आरो नैबे लामाजों फैब्लानो जाबाय। दा नोंथांमोना लामाखौ नायदो। बेनिफ्राय आं नोंथांमोननो स्टार्टिं पइन्टनिफ्राय जागायनानै जोबजासे लामाफोरा माबादि बेखौ आं नोंथांमोननो देखायलांजोबगोन। नोंथांमोना लामाखौ नायब्लानो जाबाय। लामाफोरनि क्वालिटिफोरा माबायदि, गोजौ गाहाय माबायदि, हाजोआ माबायदि, बबेबा हाखर हाला दंना गैया, बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासिबो A to Z लामाया फार्स्टनिफ्राय जागायनानै जोबजासिमनि लामाखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन। बेनो जाबाय स्टार्टिं पइन्ट। नोंथांमोना बेयावनो फैनांगौ। फिजिकेल टेस्टनि थाखाय सिगां बेयाव फैग्रोनांगौ। नैबेयाव बायदिसिना सार्टिफिकेट भेरिफिकेसन माबा माबि नोंनो बारक'डनि स्केन खालामनाय माबा माबि खामानिफोरा बे फोथारावनो जाग्रोगोन आरोमा। दा बे फोथारावहाय नोंनि बुस्थुआ गासिबो अके जाजोबब्लासो नोंथांखौ फिजिकेल टेस्टनि थाखाय थाबायहोनाय जागोन। दा नैबे लामाया बेनो। स्टार्टिं पइन्टनिफ्राय आं नोंथांमोननो देखायबाय। बे लामाया जाहैबाय सराइखेलानिफ्राय फैनाय लामा। बे सराइखेला आरो बै ओरै MCL रड बे लामा बेयो। दा सिद्दा नोंथांमोना नैबे लामाया बेफोरबायदिनो क्वालिटिया नै बावखुंग्रि थांग्रा लामा। नोंथांमोनाथ' गोबाङानो बावखुंग्रियाव फैखाबाय। बे सेरजों नाहरबानो भिउआबो जोबोद मोजां। नोंथांमोना खारनाय बा थाबायनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बावखुंग्रि हाजोनि समायना महर, गोबां माने गोसो बोनो हानाय हाग्रा सिंजों हाबनानै गोबां थान्दाबो दङ। मोनसे अबेबा लकेसनफोरावहाय बिराद थान्दा हाग्रा सिंजों हाबनायावहाय हाजोआवहाय। MCL EM क्वार्टारफ्रा नै जायफोरनाखि नुफेराखै गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिया, नोंथांमोना बे सेरजोंनो नुलांनो हागोन। दा लामाफोरा फुरा मोजां क्वालिटिखा। नोंथांमोना नायदो। गेजेर खन्द'नि बे हाजो मानखोनायावहाय CC ब्लक जाबनाय। बेवहाय बायसान्सनि जुदि अखा हायोब्ला रिमोनला जानो हागौ। बेवहाय नोंथांमोना एसे मोजाङै थाबाय आरो। नैबे हाजोआ एसे गोजानानो, हाजो दरसेखौ बारनांगौ। दा रड कन्डिसना नै बेफोरबायदि आरो। नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांदो लामाफोरा मा रोखोमनि। लामाफोराथ' दासिम नुनायाथ' जोबोर मोजाङानो। नायदो माबायदि, जोबोर मोजाङानो। दा नोंथांमोननो आङो माखासे इनफरमेसन होनो सानबाय। जेनेबा मा मिथिनो गोनां बाथ्राफोर दङ, नङा होमबा? दा मिथिनो गोनां बाथ्राफोरा जाहैबाय सिगाङावहाय 1 नाम्बारावनो जाबाय फोरमानलाइखौ नायबिजिरनाय। दा हरिनागुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार हरिनागुरि दहाय जायनाखि नोंथांमोननो देखायदों, नङा होमबा? बे जायगायावहाय फार्स्टआव मा खालामगोन? डिउटियाव थानाय मावख'गिरि बा मावफारिया बिथांमोना काउन्टार नाम्बार 1निफ्राय 15 काउन्टारखौ गोसोआव लादो, 1निफ्राय 15सिम बेवहाय बिजाथिफोरनि कल लेटार लोगोसे एडमिट कार्ड आरो गनायजाथाव मोनसे फट' आइडिखौ नायबिजिरगोन। नोंथांमोना आधार कार्ड बा भटार कार्ड माबा मोनसे नोंथांमोना बै नामजों मिलायनाय, एडमिटजों मिलायनाय लाबोफाबानो जाबाय, नङा होमबा? दा बेजों लोगोसे नांगौखिनि जानाखि डिटेल्स बियो एडमिट कार्डआवहाय दंखायो। नोंथांमोनहा बेखौ फरायबानो जाबाय। हाजोआ नै मानखोजेनबायबो, नोंथांमोना नायबानो जाबाय। हाजोआहाय नै बेबायदि मानखोजेनो। माने बेबायदि थाबायनायाव ना जोङो थाबायनायजोंल' टाइमा मेकआप जानो नागिरा। एसे खारदेरनांगौ जायो। बै 26 किल'मिटारनियावहाय जोङो एसे खारदेराबा एकदम मेकआप जाया जानो नागिरो आरो। थाबायनायावथ' एखमबा लासैबो थाबायफ्लाङो नालाय। दा ओंखायनो गावबागाव नों मा रोखोमै थाबायो, माबायदि खारो, नोंथांमोना गावबागाव बेखौ गावबागाव आइडिया लानानै खालामबानो जाबाय आरो। माने जायनाखि प्लेन बेजों एखे नङा लामाया। एकदम हाजोखौ मानखोथारनांगौ। नै बेयो हाजो दरसे बारथारनांगौ। बिनिफ्राय माखासे लामायाबो हाजो एरिया बायदियानो, माने गोजौ गाहाय मानख्लायलाय बेबायदि रोखोमनि आरो। आगोलहाय जायनाखि BTCनिफ्राय थांनाय बोसोरनियावहाय
रिटेनाव पास जानायखौल' लादोंमोन नङा होमब्ला दा बै लामाया समानमोन आरो ओमफ्राय जोङो समान लामायाव थाबायनानै अबेबा मोनसे सरख्लायनायाव मानखोफिनबानो आदै ब्रां ब्रां मोनजोबगोनमोन आरो बैबायदि लामाफोरावहाय आदै ब्रां ब्रां मोनलायथारोमोन दा नैबे लामायावहाय माबायदि मोनो नोंथांमोनहा एक्सपिरियेन्स लाफैदो एकदम हाजो बे बाराद्राय माने सिदा नङा बे गोजौ खेंख्रायैनो खायस्लायैनो माने गोजौ जालांनो नालाय थेवबाबो जेब्लानाखि मानसिया एकदम स्पटआव फैनानै थाबायफैगोन ना अब्लासो बुजिगोन आरो बेबायदि दा देहायारि सुनाय बायदिसिना फिजिकेल टेस्ट लानाया हरिनागुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो जागोन दहाय जायनाखि नोंथांमोननो देखायदों काउन्टारफोरनि डिउटियाव थानाय मावख'गिरि बा मावफारियाफोरा काउन्टार 1निफ्राय 15आव बिजाथिफोरनि देहायारि सुथायखौ लागोन बेयावहाय काउन्टार नाम्बार थाखागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय जायफोर बिजाथिफोरा नांगौ मानथाखोखौ आबुं खालामनो हायो बिसोरखौ PFT माने फिजिकेल फिटनेस टेस्टआवहाय क्वालिफाइड महरै सिनायथि होनाय जागोन आरो दा बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव फैबावदो थाबायनाय आनजादनि जागायनाय मिरु बेयो जाहैबाय हरिनागुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार नोंथांमोना बे सफैबानो मिथिखागोन दा साफ्रोमबो बिजाथिफोरनो रल नाम्बारजों लोगोसे बिब नाम्बार आरो QR क'डनि खालामनानै होनाय जागोन बैयावहाय नोंथांमोना QR क'ड बायदिसिना मा खालामो बेखौ नोंथांमोना फैबानो मिथिनो हागोन आरो गाननांगोन आरो बेयावहाय बिखायावहाय खिथेबनानै होयो ना माबायदि खालामो नोंथांमोना फैबानो मिथिखागोन काउन्टारफोराव QR क'ड स्केन खालामनानै डिउटियाव थानाय मावख'गिरि मावफारियाफोरा काउन्टार 1निफ्राय 25आव मुं थिसननाय नुजाथिनाय आरो जागायनाय समनि रेकर्डिं खालामनाय जागोन खेबसे बेखौ थि खालामनायनि उनाव बिजाथिफोरा थि खालामनाय लामाजों सरायखला दामोदरपुर PWD रडजों थाबायनाय आनजादआव थांनो हागोन नोंथांमोना बे जायगायाव सफैबानो डिटेल्सखौ ओरैनो अट'मेटिक जों मिथिजोबखागोन लोगोफोर दा हाजो सिंजों फैनांगौ नै CC ब्लकआ एसे गोजानानो दै नोंथांमोननो आं खिन्थाखाबाय लामाखौ दा बे माखासे डिटेल्स दंबावो बेफोरो जाहैबाय खावसे गिदिंफिननाय लामा दा हिन्जावफोरनिया एसे खमसिन हिन्जावफोरनिया जाहैबाय 16 किल'मिटार हौवाफोरनि जाहैबाय 26 किल'मिटार आरो दा बेनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो एसे खोन्थाबावसै खावसे गिदिंफिननाय लामाया जाहैबाय दामोदरपुर आरो बेटागाव बामुनपारा खावसे गिदिंफिननाय मिरुआ जागोन आइजो बिजाथिफोरनि थाखाय 8 किल'मिटार दामोदरपुर नोंथांमोना दामोदरपुरनिफ्राय रिटार्न जाफिननांगोन आरो गिदिंफिननांगोन थांनायाव 8 किल'मिटार फैनायाव 8 किल'मिटार बा 16 किल'मिटार जायो बे हिन्जावफोरनि दामोदरपुरसिम नोंथांमोना थाबायलांनांगोन नोंथांमोना थांबानो लामायाव मिथिखागोन अट'मेटिकली नोंथांमोननो खिन्थाखागोन ओमफ्राय हौवाफोरनिया जाहैबाय हौवा बिजाथिफोरनिया जाहैबाय 13 किल'मिटार बेटागाव बामुनपारा बे जाबाय लास्ट एन्डिं पइन्टसिम हौवाफोरनियाहाय जोंना जानसिन जायो 13 किल'मिटार थांनायाव ओमफ्राय फैनायाव 13 किल'मिटार थांलाय फैलाय 26 किल'मिटार आरोमा दा बे जोब्बाय दा बिनिफ्राय बिजाथिफोरा डिउटियाव थानाय मावख'गिरि बा मावफारियाफोरनिफ्राय खावसे गिदिंफिननाय लामायाव टकेन सिप बुथुमनानै लानांगोन आरो बेखौ जोबथा मिरुआव गथायफैनो नांगोन दा बयनिसिमबो मिथिहोनाय बाथ्रा नोंथांमोना हजोंहाय जे जायगानिफ्राय गिदिंबोफिननांगौ बेवहाय नोंथांमोना टकेन मोनगोन बे टकेनखौ खोमानो नाङा मोजां लानानै फैफिननानै जे जायगायाव स्टार्टिं पइन्ट जादोंमोन नङा होमबा बे जायगायाव होफैनांगोन होमब्लासो नोंनि माबाया जागोन दै नङाबा गबाय बायबा दिगदार जागोन दै एसे गोसोआव लादो बेखौ एसे जोङो सिनसियार जानांगोन जोङो टकेनखौ बै जायनाखि गिदिंफिननायनि जायगा थांबानो मिथिखागोन नालाय जे जायगायाव गिदिंफिननांगौ बे लामायाव जोङो टकेनखौ मोनगोन आरो ओमफ्राय जोबथा मिरु हरिनागुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार हरिनागुरि बिजाथिफोरा डिउटियाव थानाय मावख'गिरि मावफारियाफोरनो खावसे गिदिंफिननाय लामायाव बुथुमनानै लानाय टकेन सिपखौ जोबथा मिरुआव गथायफैनांगोन बिजाथिफोरा फिजिकेल फिटनेसनि फोजोबनो हानाय समखौ रोखा खालामनो थाखाय QR क'डखौ स्केन खालामनाय जागोन आरो फिजिकेल टेस्ट आबुं जाबाय होनना रोखा खालामगोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जेब्लाखि स्पटआव फैगोन अब्लानो मोजाङै बुजिजोबखागोन रड कन्डिसनफोरखौ नायदो लामाफोरा माबायदि बोरै गोजौ गाहाय बेखौ फुरा A to Z बे लामाफोरा माबायदि बेखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो बेबायदि लामानि रड कन्डिसना आं फार्स्ट टु लास्ट देखायजोबखाबाय बयनिसिमबो बेस्ट अफ लाक थाबाय लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो नोंथांमोना नैबे रड कन्डिसनखौ नायलांदो दे आं एसे गान दामनानै होनोसै फै लोगोफोर बयबो
जाफुंसार जानि साख्रि लानानै रुजु रुमु रायजो जानि संसार जानि हाजो हाला गोजौआव गाहाय जेखि थासारि फैया मानो फै बयबो बोलोफोरा जै जाफुंसार जाबाथाय हिनजाव लानायनिबो खोथा दं रुजु रुमु रायजो जानो जै जाफुंसार जाबाथाय हिनजाव लानायनिबो खोथा दं सान्दुं अखा गोजौ गाहाय नेवसिनानै सानाय सुनाय सैज' खालामनानै फै देरहासार जानि फै लोगोफोर गभार्नमेन्टनि साख्रि लानि गोहो बोलोफोरा बयबो लोगोफोर आफा इसोर बोर हरदों फिजिकेल टेस्टखौ पास जानायनि 26 किल'मिटार थाबायनि 4 घन्टानि गेजेराव फै लोगोफोर बयबो